सापागुरि कलेजाव आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे जि निजुत मयना 2.0 दिनैहाय चेक डिस्ट्रिबिउसन जादों बेनि हाबाफारिखौ मावनो थाखाय आं बाहाय दिनै नुजाफैदों आंनिनो समस्ति हिसाबै आरो बेनिफ्रायनो देरहालांनानै आं मिनिस्टार जादों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि एसाइनमेन्ट हरदों निजुत मयना फार्स्टआ जाहैबाय 2024 नि आगस्ट मासाव लन्च खालामनाय जादोंमोन दा 2.0 खौ दा नैबे अक्ट'बर दानाव सेरेमनियेलि दिनै चेक राननायखौ जागायबाय मुख्यमन्त्रिया आरो खानापारानि फिल्डआव बे हाबाफारिखौ मोजाङैनो दिनै मावफुंलांबाय आरो लाइभ स्ट्रिमिं जों नुबाय हाजार हाजार फरायसाफ्रा फैनानै बे चेकखौ नाजावफैदों गासै आसामाव 10 लाख माने हिन्जावसा फरायसुलिफोरनो हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै मास्टार डिग्रिसिम बिसोरनो हायार सेकेन्डारि स्टेजाव जायफ्रा दं 1000 पार मान्थ आरो बोसोराव 10,000 जागोन मानो होनबा बोसोरसेनि मास मोननैखौ बे माने अफ सिजन बादि लायो बेवहाय सामार भेकेसन थायो बा हलिडे थायो 10 दाननि थाखाय 10,000 रांखौ सासे फरायसाया मोनगोन आरो जायफ्रानाखि डिग्री फरायदों बिसोरो 1,250 रांखौ मोनगोन थारमाने बोसोराव बिसोर 10 मासनि थाखाय 12,500 थाखा मोनगोन आरो जायफ्रानाखि मास्टार डिग्री फरायबाय बिसोर 2,500 रां खरि मोनगोन मास दान मोनसेयाव 10 मासनि थाखाय प्राय 25,000 तो बे जाहैबाय निजुत मयना आरो जायफ्रानाखि बेखौ मोनदों बेनि थांखिफ्रा जाहैबाय मा गोबां हिन्जावसाफ्रा मोनसे समाव कलेजाव एडमिसन लाया थाब हाबा जायो स्कुल ड्रप आउटनि रेटआ बाराद्रायमोन तो बेफोरखौ फोजोबनांगौ आरो जाहाथे हिन्जावसाफ्रा बांसिननिफ्राय बांसिन कलेज इडुकेसन हायार इडुकेसन लायो बेनि थुलुंगा होनो थाखाय निजुत मयनाखौ लाबोनाय जादों आसामाव गासै 10 लाख फरायसाफोरनो हिन्जावसा फरायसाफोरनो बेखौ होनायनि मोनसे थांखि लादों देग्लाय प्राय 3.5 3.5 लाख स्टुडेन्टफोरनो बेखौ होनाय जासिगोन बावहाय दा देग्लायनि दा मोननो हानायफ्रा 227 आरो थांनाय बोसोरावबो मोनबाय दा क्राइटेरियाथ' गैया बाहाय बयबो मोनगोन बेखौ आरो दा बिसोर दिनै स्कुल फर्म फिलआप खालामनायनि बोथोर फैबाय बेखौ फर्म फिलआपआव बाहायनो हागोन थाखाफ्रा जाहाथे मिसइउज जाया गासै फरायसालिफोरानो मोननो हागोन नामा हौवासाफ्राथ' गैया हौवासाफोरनोथ' होनाय जाया हिन्जावसाफोरनोनो होनाय जादों